खालामगोन बे फाग्ला बिसास खालामगोन। बे एसेमब्लि बिटिसि एसेमब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? एसे थगायबोबायना, बिराद गाज्रि गाज्रि थगायना फैदों। जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएल ना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव अदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों, आरो बिसोरनिफ्राय देरसिन देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। बिसायख'थिया फैगौ 9 थारिख एप्रिलाव जागोन, बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्डिडेट फाइनाल नमिनेसना 23 थारिख मार्चआव जागोन, आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइद्रवाल फाइनाल केन्डिडेट जागोन। दा जेखि जाया जों जाहैबाय दा बिपिएफआ एनडिए हिसाबै एनडिए टिमाव दङ। बे एनडिए टिम हिसाबै दिनैसिमबो 126था समस्थियाव बबे समस्थियाव बिजेपि गेलेगोन, बबे समस्थियाव बिपिएफ गेलेगोन, बबे समस्थियाव एजिपि गेलेगोन, बबे समस्थियाव गनशक्ति गेलेगोन, बबे समस्थियाव राभा जौथ मन्सआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन, गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। खिन्थु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव, आंनि बुजिनायाव इउपिपिएल आबो एनडिए आवनो दङ। खिन्थु एनडिए आव जुदि दंमारोब्ला, गैयाबाथ' गैयासै, खिन्थु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आं। खिन्थु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव रौथायाव, रौथा नङा, अदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों, जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएल ना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। मानो सार, जाहोनाव देरहानाय नङा सार? एसे थगायबोबायना, बिराद गाज्रि गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामला। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेमब्लि बिटिसि एसेमब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? बेथ' जाथाराखै। एसेमब्लिखौ बुफायहैखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेकसन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरनोलाय? सार। बिटिसि एसेमब्लिखौ बुफायग्रा पार्टिसो बिसोरो मा? सार। बिपिएफआ बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 थारिखआवनो हागोन नामा। 19 थारिखआव जुदि पिएमबि जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। खिन्थु 19 थारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागावनो 20 थारिखआव जोङो होथारनांगोन। सार। हमनानै ला नों 20 थारिखनि लेट जाला, दिनै 17 थारिख, गाबोन 18, समफोर 19, बेनो। सार, बिपिएफआ मोनबेसे मासियाव? बिपिएफआ 126थालै एनडिए। सार, पार्टि हिसाबै बेसेबां जागोन? पार्टि हिसाबै जोंहा फाइनाल जायाखै, पिएमबि रायलायगोन 19 थारिख बेलासियाव, नङाबा 20 थारिख फुङाव खबर हरगोन। सार, नैबे तामुलपुर जे बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय थागोन ना बिजेपिनिफ्राय थागोन सार? बेखौ आं बोरै मिथिनांगौ? मिटिङानो जायाखै। जाम्बा जाम्बा सोंबाय थायो, माखौ माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय, बासायनो थाखायसो जों राजनिति खालामदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 क्र'र फैसाजों फाननानै फैदोंमोन। दा बे फाननाय बिटिसिखौ जों दिनै बासायफिनबाय आरो बे बिटिसिखौ जोङो राज खालामफिननो थाखाय दिनै जों राजनितिखौ ओंखारदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ धंख' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। जाहोना जाहैबाय प्रमद बर' बिथाङा सादारन रायजोजों गैया। बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रोङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बिनिखाय रायजोनो मा नांगौ? समाजजों थानाय, गामि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे बेक्तिखौसो जोंनो नांगौ। दा बिनिखाय प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो बिटिसिनि रायजोआ नाथसाद खालामदों, माने नेवसिगारदों, नारगारदों। दा प्रमद बर'खौ नेवसिनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा दिनै एनडिएफबिफोरखौ। 2 लाख बा 3 लाख फैसाजों फानदों। दिनै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडफोरखौ दिनै फानदों, होनो हायाखै, साखरि होनो हायि अबस्थायाव खालामना दोनदों। बिनि थाखाय रायजोआ दिनै प्रमद बर' बिथांखौ नेवसिगारदों। दिनै बे एसेम्ब्लि इलेकसनाव जोङो 15थायाव जोङो 15थाबो एनडिए हिसाबै बिपिएफनि समर्थन केन्डिडेटफोरानो देरहागोन, बेयावबो जेबो सन्देह गैया। जों सरकार गैयि समावनो जों गसाइगावआवबो देरहादोंमोन, उदालगुरिया माजबादाव देरहादों, कालायगावआव देरहादों आरो जोङो क'क्राझार रबिराम नार्जारि सार बिथाङा देरहादों। सरकाराव गैयियावनो जों जुदि देरहादोंब्ला सरकाराव थानायाव जों आरो गिनांगौ मा दं? बेनिखायनो जेबो गोनो गोथो खालामनानै लानाङा रावबो। रायजोआ दिनै मोननाय मोनैखौ लानानै एगेन्स्ट खालामनानै लानाङा। दासो 5 माहा जोंनि गभमेन्टआ जुरिजेनदों, रावबो जेन दाय खालामनानै लाया। Thank you. फैगौ बिधानसभानि केन्डिडेटनि डिक्लेयारखौ माला होगोन? डिक्लारखौ दिनै गाबोननि गेजेराव हयथ' होनो हागौ। बेखौ हाइ लेभेला खालामगोन, जोङो उन्दै लेभेलनि।